Hagrabaku fisinglay. Gue fising hagrabaku. Pilih ambil. Boleh apa? Boleh apa bro? Sebentar nah udah. Agrama महिलारिया बिटिआरखौ गनाय होनायनि बिथांनि मुर्ति बानायनानै जोङो सावनाय जादों। सारा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांनि खोथा बुंनायखौ गाज्रि मोनदों। मानोना बियो बिटिआरखौ नाङा गनाया होननानै बुंदों। बिनि थाखाय जोङो बिथांखौ बर'नि सासे जोलैनि हांगार होननानै जोङो बिथांनि मुर्ति बानायनानै सावनाय जादों। जों बेखौ दिनै मुर्ति बानायनानै सावनाय जाबाय। बिथाङा हाग्रामा महिलारि मुर्दाबाद Murdabat, murdabat, हाग्रामा महिलारि मुर्दाबाद murdabat, murdabat, हाग्रामा महिलारि मुर्दाबाद murdabat, murdabat, बिथाङा बिटिआरनि हेंथा खोथा बुंदों बेखौ मुर्दाबाद murdabat, murdabat, बिटिआरनि खोथा हेंथा बुंनायनि मुर्दाबाद murdabat, murdabat. जय बर' हारिनि सावदो Anh sầu con đâu cũng kịp. Ơi, anh sầu con. बर' हारिनि जोलैनि हांगार बर' हारि जोलैनि हांगार सावना हो खर'लान थाखौ सावना हो हाग्रामा महिलारि मुर्दाबाद Murdabat, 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 BPF मुर्दाबाद murdabat, murdabat, BPF मुर्दाबाद murdabat, murdabat. 감집타락이 잡아 하라는 부분. ये जरा सुनो ये जरा आज बच्चा नहीं समझ